99% जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा आंनि नामखौनो लादों गतिके आङो प्रबेबिलिटिखौ नायनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव आरो जोंनि BPFनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव बे इलेक्शनाव आं केन्डिडेट जानानै MP इलेक्शनाव जेरैखि जाया देरहानांगौनि आं खामानि मावगासिनो दङ आरो जों देरहाथारगोन खारन जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा साफ्रोमबो गावनि व्यक्तिगत खामानि बा व्यक्तिगत सार्थखौ नागारजोबनानै BTCखौ बासायनांगौनि जाहोनाव दिनै ज' खामानि मावगासिनो दङ जेरै हायो माने BPF दलखौ समर्थन खालामनो थाखाय रायजो राजाखौ खाथियाव लाबोनो थाखाय बिनि थाखाय बयबो खामानि मावगासिनो दं जइन जादों BPFखौ मोजां मोनदों दिनै बयबो बुजिनो हादों कि UPPL दारै बाहाय जेबो जाला UPPLआ धंस खालामबाय गतिके UPPLआव थानानै खुनु खामानि जाला आरो बेलेग दलावबो थानानै खामानि जाया BTCआव सान्थि लाबोगोनब्ला BTCआव खौसेथि लाबोगोनबा BTCआव जौगानाय लाबोगोनबा खालि BPF दल आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जागोन बे खोथाखौ बयबो रायजो राजाया दिनै उपलब्धि खालामदों बुजिनो हादों बेखायनो BPF दलाव प्रत्येक दलनिफ्राय हाजार मानसिया जगदान जाबाय थादों जों बिराद साखाफारा जाबाय जोङो रायजोनि दरखं थांदों जोङो ओरैनो सा नङा बयबो सेंग्रा सिख्ला रायजो राजा आइ आफा बयखौबो लानानैनो जोङो गामि दरखं जोङो थांनानै रायलायहैदों बयजोंबो सेंग्राफोरखौ सेंग्राफ्रा रायलायदों सिख्लाफोरखौ सिख्लाफ्रा रायलायदों बैसो जानाय मानसिफोरजों बोराय बुरैया रायलायदों गतिके बेफोरखौ नुनानै बयबो दिनैहाय रायजो राजाफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बयबो BPFआव फैदों बयबो नुजोब्बाय जोंथ' बुंगासिनो दङ जे BTCखौ धंस खालामबाय बिथाङा दिनै मोनसे आखाइ दानस'दों मोनसे आथिं दानस'दों माने खोमा हास'दों बेबायदि जायाखै होनबा BTCआ मा दंबावो दिनै BTCआवलाय मामोन जोंनो मा अधिकार होदोंमोन जोंखौ एम्पावार खालामदोंमोन पलिटिकेल एम्पावारमेन्ट जे 40टा डिपार्टमेन्ट जोंनो होदोंमोन 40टा डिपार्टमेन्टनि गेजेरावहाय 16टा डिपार्टमेन्ट मेजर डिपार्टमेन्ट एडुकेशन PWD इरिगेशन एग्रिकालचार हेल्थ बायदिसिना 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै गभर्नमेन्टनो हरना लाफिनबाय बेखौ बुङोब्ला बिथांमोनहा नङा जोंजोंनो दङ होनना बुङो दा नोंथांमोनहा रिपर्टार हिसाबै एडमिनिस्ट्रेशना माबायदि बिभाग होननाया मा बुस्थु बेखौ नोंथांमोनहा नायनानै रायजो राजाफोरनो फोरमायदो दायित्व दं मिडियानि मानसिफ्रा इन्डिपेन्डेन्ट मोनसे इनभेस्टिगेट खालामनानै नंगौ नङाखौ रायजो राजानि सिगाङाव बुंनानै होनायानो बयनिख्रुइबो देरसिन मिडियानि दायित्व खिन्थु आं नुयो जों नुगासिनो दङ BTCआव मिडियानि मानसिफ्रा बेफोरखौ बावनो रोङाबालानो सोर नेताया मा बुङो आरो बिनि उल्थायै सोर नेताया मा बुङो बेखौसो प्रजेक्ट खालामो बेखौसो फकास खालामो बे नङा एक्सुवेलि दिनै BTCआव जेबो गैला बेखौ नुगासिनो दं दासिमबो सासेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै BTCआवलाय एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो गैयामोनबा 4 ग्रेड आरो 3 ग्रेड जों बोसोरसेयाव गैयाब्लाबो 1000 जन 2000 जन मानसिनो माबा होनो साख्रि होनो हायोमोन दिनै 3 बोसोर जाहैबाय अन्तत 5000 जनसो BTCनि मानसिफ्रा साख्रि मोननांगौमोन बहा साख्रि मोनखो बेखौ नोंथांमोनहा बुंनांगौ दिनै BTCआ सास्टेन जानोब्ला गावहानो फैसा मोननाङा होमबा गावहानो रेभिनिउ जेनेरेशननि बेबस्था थानाङा होमबा दिनै रेभिनिउ जेनेरेशननि खुनु बेबस्था गैला फरेस्टनिफ्राय मेजर जा रेभिनिउ कालेक्सन जायोमोन बेखौ बिथांमोना लानानै थांफिन जाजोब्बाय गाबोन समफोर बे फिसा बाजारनि टेन्डारखौबो लानानै थांजाजोबगोन बिसोरो बेबायदि जागासिनो दङ दा बेफोरखौ नुजोबनानै मानो जों सिरि थानो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव जों बुंदों नोंथांमोनहाबो मिडियानि मानसिफ्रा नंगौखौ जुदि बुंनानै होयोब्ला रायजो राजाफ्रा बांसिनै मिथिसारगोन आरो बेफोरखौ नुजोबनानैनो दिनैहाय प्रमद बर' बा UPPL पार्टिखौ रावबो मोजां मोनला गतिके बिथांमोननि भबिसतआ खुब माने सोरां होननानै आं साना दासिमबो फाइनाल खालामाखै दासिमबो फाइनाल जायाखै 99% जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा आंनि नामखौनो लादों गतिके आङो प्रबेबिलिटिखौ नायनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव आरो जोंनि BPFनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव बे इलेक्शनाव आं केन्डिडेट जानानै MP इलेक्शनाव जेरैखि जाया देरहानांगौनि आं खामानि मावगासिनो दङ आरो जों देरहाथारगोन खारन जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा साफ्रोमबो गावनि व्यक्तिगत खामानि बा व्यक्तिगत सार्थखौ नागारजोबनानै BTCखौ बासायनांगौनि जाहोनाव दिनै ज' खामानि मावगासिनो दङ जेरै हायो माने BPF दलखौ समर्थन खालामनो थाखाय रायजो राजाखौ खाथियाव लाबोनो थाखाय बिनि थाखाय बयबो खामानि मावगासिनो दं